गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायनो लाखिनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों बिटिसि फरेस्ट गार्डनि एग्जामाव फैखांनाय मेथ्सनि मावफुंथायनि भिडिअ। नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि थाखाय आङो लाबोनाय जाबाय। WhatsAppआवबो गोबां कुइसनफोर दंफैयो। आङो नोंथांमोननि कुइसन हरनायखौ दासिमबो दिहुननो होजोबनो हानाय जायाखै। मानोना आङो दासान्दि समाबो मिलिया मिलिया जानानै दङ। क्लास लानायजों लोगोसे टिउसनबो सोलिगासिनो दङ। मेंनायजों माजों मालाबा समाव एसे बानाय मोनो। आङो नाजागोन लाबोनो होजोबनो हानायसिबांखौ। नोंथांमोनाल' नायलांबाय थाबानो जाबाय। दा नैबे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना जाहैबाय माने दासान्दि जोंना गासिबो एग्जामफोरनि मेथ्सनि कुइसनफोरा बांसिनानो माने बेसिक लेभेलनिफ्राय फैनायखौ जों नुदों आरो एसेबां माने गोरा गोरा कुइसन फैयाखै। माने जोङो बेसिकखौ जुदि बुजिबानो जोङो बे कुइसननि एन्सारखौ हायो। बेखायनो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। माने जायफोरा एग्जाम होदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो जायफोरा आसाम पुलिसनि एग्जाम होनांगौ दङ नोंथांमोनाबो जोबजासे नायनानै बुजिनानै लाबानो जाबाय माबोरैहाय नैबे कुइसननि एन्सारफोरखौ माबोरै दिहुनो। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ जाहैबाय बाहाय नोंनै इंराजियाव सोंदों व्हाट इज द भेल्यू अफ 2 to the power 5? 2 to the power 5 नि माना बेसेबां होननानै सोंदों। थारमाने 2 to the power 5 नि मानखौ दिहुननांगौ आरो। दा बाहाय अपसन होनाय दंखायो। दा पावार होननानै बुङोब्ला जोङो नैबे 5 खौ पावार होननानै बुंगोन, नैबे 2 खौ हासा होननानै बुंगोन। जुदि 2 to the power 5 होननाय लोगो लोगो जोंना मा जागोन ना माने 2 आ मोनबा दं आरो। होमबा 2 जोङो मा खालामनांगोन मोनबा जोङो सानजाबनानै लानांगोन। होमबा सानजाबनानै मा जायो बिनि फिननाय जागोन। होमबा 2 सानजाबनै 4, 4 सानजाबनै 8, 8 सानजाबनै 16, 16 सानजाबनै 32 जागोन। होमबा बिनि एन्सारा जागोन अपसन बि। अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय। माब्लाबा समाव बेबायदिनो फैबावनोबो हागौ। गोसोआव लाबानो जाबाय। जुदि 2 to the power 5 होननानै बुङोब्ला 2 खौ मोनबा सानजाबनांगोन। जुदि 5 to the power 2 होननानै बुङोब्ला एबा 5 स्क्वायर होननानै बुङोब्ला 5 खौ जोङो मा सानजाबनांगोन मोननै सानजाबनांगोन। बेबायदि सानजाबनानै मोननायानो जागोन बिनि फिननाय। दा कुइसन नाम्बार 2 दङ। बाहाय सोंनाय जाहैबाय if the angle of a triangle are in the ratio 3:4:5 what is measure of the largest angle? बर'आव सोंदों जुदि आखान्थि 3 नि खना मोनथामनि रुजुथाय माना 3:4:5 जायोब्ला बयनिख्रुइ देरसिन खनानि सुनाय माना बेसेबां होननानै सोंदों। थारमाने मोनसे आखान्थि 3, बे मोनसे आखान्थि 3 नि मोनथाम खनानि माना माबायदियाव होनाय दङ रुजुथायाव होनाय दङ। मोनसेया रुजुथायाव होनाय दङ। अब्ला बे आखान्थि 3 नि देरसिन खनानि मानखौ सोंदों आरो। दा बाहाय जोङो लार्जेस्ट एंगल होननानै बुंदों। लार्जेस्ट एंगलखौ सोंदों। आखान्थि 3 होनोब्ला जों बयबो बुजिगौ मोनसे आखान्थि 3 आव मोनथाम खना थायो, मोनथाम आखान्थि थायो। दा नैबे खना नैबे खना नैबे खना आरो जेनेबा हमना लादो बे मोनथाम खना। दा नैबे खनानि मानखौ जोंना मा होदों 3। माने बे खनानि माना 3 बेबायदि जाथारगोन बे नङा। माने रुजुथायावसो दोननाय जादों बेखौ। रुजुथायाव दोनोबा जोंना मोनसे खनाया 3, मोनसेया 4, मोनसेया 5 बेबायदि। दाना बेबायदि जायोब्ला दाना बयनिख्रुइ देरसिन खनानि मानखौ जुदि दिहुननांगौ जायोबा जों मा खालाम नैबेखौ जोङो 3x 4x 5x हमनानै लागोन। दा मोनथाम खनानि दाजाबगासेया बेसेबां जायो? माब्लाबा कुइसनफोराव बेबो फैयो। मोनसे आखान्थि 3 नि मोनथाम खनानि दाजाबगासेया बेसेबां होननानै सोङो। मोनथाम खना एबा मोनथाम एंगलनि दाजाबगासेया जोंना मा जागोन ना 180 डिग्री जायो। बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। मोनसे आखान्थि 3 नि मोनथाम खनानि दाजाबगासेया 180 डिग्री जायो। दाना मोनब्रै आखान्थि 4 नि खनानि दाजाबगासेयालाय बेसेबां जायो? मालाबा समाव बेखौबो नांगोन जोंनो 360 जायो। 360 डिग्री। दा होमबा जों दाना नायनो नैबे आखान्थि 3 निखौ दिहुननो। होमबा मोनसेया 3x हमनानै लाबाय प्लास मोनसेया 4x प्लास मोनसेया 5x गासै दाजाबगासेया 180 डिग्री जायो। थारमाने 3x नैबेखौ 3x हमबाय, 4x हमनानै लाबाय, बेखौ 5x हमनानै लाबाय। दा 3x 4x 5x दाजाबोबा 180 डिग्री जायो। दाना जोङो ओरैबायदि खालामनांगोन 3x 4x 5x जोङो दाजाबनांगोन प्लास खालामनांगोन। प्लास खालामोबा जोंना मा जागोन ना जुदि 3x 4x 5x प्लास खालामोबा मा जागोन 7 12 मा जागोन बेयो x जागोन। होमबा 180 डिग्री थाहैबाय। दाना नैबे x खौ जुदि लाखियोब्ला नैबे 12 आ ओरै थांबा रानहैसिगोन। 180 डिग्रीखौ जोंना मा जागोन 12 आ रानगोन। दाना राननानै मा मोनो बेनो x नि मान जागोन आरो। दाना रानोबा जोंना मा मोनगोन 12 जों मा सिनाबा जोंना 180 डिग्री जागोन। दाना जों नायनो बाहाय
180 खौ जोङो माजों राननांगोन ना 12 जों जोङो राननांगोन 12 सानजाबसे 12 फैबाय लाथिख' फैगोन बाहाय दाय 6 फैगोन 12 सानजाबबा मा जागोन बियो 60 जागोन होमबा 15 मोनबाय नै होमबा x नि माना जोंना मा जाखो 15 जाबाय होमबा x नि माना जुदि 15 जाबायबा दाना बयनिख्रुइ देरसिन खनाखौ सोंदों देरसिन होनना बुङोबा बबे जागोन नैबे 5x जागोन नैबे 5x जागोन माने 5x जागोन आरो जोंना 5 जों मा खालामनांगोन x नि माना जोंना 15 मोनबायबा जोङो 15 जों सानजाबनांगोन 5 जों 15 जों सानजाबोबा जोंना मा जागोन 5 सानजाबबा 25 5 होबाय 5 सानजाबसे 5 10 75 जागोन एन्सारा मा जागोन जोंना 75 जागोन 75 डिग्री होमबा बाहाय 75 डिग्री बाहाय नै जोङो नायोबा नुयो बाहाय एन्सारानो गैया बाहाय 90 डिग्री मोनसे दङ 100 दङ 108 दङ 150 दङ होमबा बाहाय नायदो 75 डिग्रीयानो गैया होमबा बिनि एन्सारा मा जागौमोन 75 डिग्री जागौमोन नोंथांमोना माखौ होबोखो दा बिनि सायाव मा खालामो आंथ' बेखौ बुंजोबनो हाला जाहैबाय कुइसन दांग्रा आरो जोंना पेपार चेक खालामग्राफ्रासो मोनसिगोन जायफोरा एग्जाम कन्डाक्ट खालामदों बिसोरसो मोनसिगोन बेनि एन्सारा 75 डिग्री जागौमोन आरो बाहाय अपसनाव गैया दा कुइसन नम्बर 3 आव दङ बाहायनो नै व्हाट इज द सल्युशन टु द इक्वेशन 3x plus 6 equal 21 3x plus 6 equal 21 समानथायनि सुस्रांनाया मा होननानै सोंदों थारमाने नैबे जोंना मोनसे समानथायाव दङ बेखौ मावफुंनांगौ माने x नि मानखौ दिहुननांगौ आरो दा बेखौ जों ओरैबायदि दिहुननो हायो बाय दङ जाहैबाय 3x plus 6 equal 21 दङ बाय जोङो जास्ट x नि मान दिहुननांगौ x नि मान जुदि दिहुननांगौ जायोब्ला जायखौ x गैया बेखौ ओरै बारहोहरनांगौ प्लास बा बे बारहोयोबा माइनास जाहैगोन माइनास बा प्लास जाहैगोन बेखौ गोसोआव ला सानजाबबा राननाय जाहैगोन दा जोङो 3x खौ जों बाहाय लाखिबाय माने बे 6 खौ मा 21 आ माइनास खालामहैसिगोन माने 21 खौ 6 आ माइनास खालामगोन आरो बेबायदि दाना जोङो माइनास खालामबा जोंना मोनसिगोन 21 निफ्राय जुदि 6 माइनास खालामोबा जोंना मा जागोन बे मा जागोन 15 जासिगोन बियो उनावहाय दाना नै बिसोरो सानजाबनानै दङ सानजाबा समानसिन बारबा रानहैगोन होमबा 15 खौ जुदि जोंना 3 जों रानोबा होमबा x नि माना मा जागोन 5 जागोन 15 खौ जोङो 3 जों रानबा 5 मोनगोन होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आनो जागोन बिनि फिननाय दा कुइसन नम्बर 4 आव दङ बाहाय सोंदों the sum of the angles in a quadrilateral is खना मोनब्रैनि दाजाबथि खनानि माना बेसेबां होननानै सोंदों दा खना मोनब्रै होननानै बुङोब्ला जायखिजाया जों खना मोनब्रै लानो हायो आखान्थि 4 बाहाय जेखि जाया मानो मोनब्रै आखान्थि 4नि खनानि दाजाब गासैखौ जुदि सोङोब्ला बे मोनब्रै खनानि दाजाब गासैया बेसेबां जायो एबा बे मोनब्रै खनानि दाजाब गासैया बेसेबां होननानै बुङोब्ला जेब्लायबो जोङो गोसोआव ला 360 डिग्री जायो आखान्थिथामनिया 180 डिग्री ओमफ्राय आखान्थि 4निबा 360 डिग्री ओमफ्राय आखान्थि 5निबा जागोन 500 थारमाने मोनबा जुदि आखान्थि जायोब्ला बेबायदि आखान्थि मोनबा जायोबा बिनि दाजाब गासैया मा जागोन 540 जागोन आखान्थि 5 जायोब्ला बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय आखान्थि 3 बा 180 डिग्री आखान्थि 4 बा 360 डिग्री ओमफ्राय खनाबा मोनसे खनानि माना जुदि खनाथि बा बे खनानि माना बेसेबांनो 90 डिग्री जागोन बेखौ गोसोआव ला दा कुइसन नम्बर 5 आव दङ बाहाय सोंदों नै which of the following is a prime number गाहायनि बबे मोनसेया गुबै अनजिमा होननानै सोंदों गुबै अनजिमा माने प्राइम नाम्बार बेखौनो माब्लाबा समाव मा होनना बुङो रोदा अनजिमाबो होननानै बुंगोन रोदा अनजिमाबाबो गुबै अनजिमाबाबो बे मोनसेयानो होमबा गोसोआव लाबानो जाबाय प्राइम नाम्बार एबा जोंना गुबै अनजिमाया माया जायो आङो बिनि सायाव गोबां भिडिअ खालामखाबाय नोंथांमोना नायदों जानो हागौ आरो हाखादोंबो जानो हागौ बेखौ मानोना बियो जोबोद गोरलै बाहाय प्राइम नाम्बार होननाय लोगो लोगो जायनि अनजिमानि सानजाबगिरिया 1 जों गावजोंल' थानाय बेनो जाहैबाय प्राइम नाम्बार एबा जायखौ जोङो 1 आरो गावजोंल' ग्रोब राननो हायो बेनो प्राइम नाम्बार बेनो रोदा अनजिमा दा जोङो एग्जाम्पल हिसाबै जोङो 2 खौ लानो हायो 2 आबो रोदा अनजिमा 3 आबो रोदा अनजिमा 5 आबो रोदा अनजिमा 7 आबो रोदा अनजिमा बिदिनो गोबां दङ दा बिसोरनि सानजाबगिरिया 1 आरो गावल' 2 नि सानजाबगिरि होनना बुङोबा 1 सानजाब 2 बेबायदिल' आरो दा 5 नि होनना बुङोबाबो बेनो एखे 1 सानजाब 5 दा जुदि 9 नि होननानै बुङोबा 1 सानजाब
गु दङ ओमफ्राय 3 सानजाब 3 9 दङ बे जाहैबाय प्राइम नाम्बार नङा बियो बेखौ मा होनगोन जथाय अनजिमा होननानै बुंगोन बेखौ होमबा बियो प्राइम नाम्बार नङा होमबा बाहाय बिसिनि गेजेराव जों नायदों 14 आ जथाय अनजिमा बियो प्राइम नाम्बार नङा रोदा अनजिमा नङा दा बिनि सानजाबगिरिया 1 सानजाब 14 बो जागोन आरो जोंना बे मा जागोन 2 सानजाब 7 बो 14 जागोन माने बेखौ 2 जोंबो रानजागोन आरो 7 जोंबो रानजागोन दा 26 आबो बेबायदिनो 3 जोंबो रानजागोन बियो 7 जोंबो रानजागोन बियो दा 37 होननाय लोगो लोगो 37 खौ ग्रोब राननो हानाय गुबुन अनजिमा गैया खालि दङ 1 आरो गाव एबा 37 ल' दङ 49 खौबो जोङो 7 जों राननो हायो 7 सानजाब 7 49 जायो बेखायनो प्राइम नाम्बारा बिनिया जागोन अप्शन सी 37 आनो जागोन बिनि फिननाय दा क्वेश्चन नम्बर 6 आ दङ बाउन्ड if x equal 4 what is the value of 2x square plus 3x minus 5 जुदि x समान 4 जायोब्ला अब्ला 2x square plus 3x minus 5 नि माना मा होननानै सोंदों होमबा बेबो x नि मानल' दिहुननांगौ होमबा जोङो बेखौ माने बिनि मानखौ दिहुननांगौ आरो दा जोङो मा होनो हायो 2x to the square plus 3x minus 5 बेबायदि होनो हायो बावहाय जोङो x नाय लोगो लोगो x नि माना 4 होनाय दङ नै होमबा बाहाय जोङो x नि जायगायाव जोङो 4 होनो हायो बाहाय सानजाब थाबाय बे 4 स्क्वायर बेबायदि जागोन बियो प्लास थागोन 3 थागोन ओमफ्राय सानजाब x नि माना जोंना मा जागोन 4 जागोन माइनास 5 बेबायदि जागोन दा जोङो नायोबा नुयो 4 स्क्वायर माने 2 सानजाब 4 सानजाब 4 होनाय जादों बियो 4 स्क्वायर माने 4 सानजाब 4 सानजाब 4 मा जागोन बियो 16 जागोन बा 16 जों जोङो 2 जों सानजाबनांगोन 16 जों 2 जों सानजाबबा 32 जागोन बियो ओमफ्राय 3 जों जोंना 4 जों सानजाबबा मा जागोन 3 सानजाब 4 12 जागोन माइनास 5 बेबायदि जागोन दा बेजों दाजाबोबा मा जागोन 2 जों 2 प्लास खालामोबा 4 3 जों 1 जों 44 जागोन 44 निफ्राय जुदि माइनास 5 खालामोबा मा जागोन 44 निफ्राय माइनास 5 खालामोबा 44 39 जागोन बियो 39 जागोन होमबा एन्सारा जागोन बेनिया 39 दा बाहाय अप्शनाव 39 होनायानो गैया नै दा बिनि सायाव नोंथांमोनाबो कमेन्ट खालामबानो जाबाय एन्सारा जागौमोन 39 आनो जागौमोन होमबा बिनि एन्सारा 39 बाहाय एन्सारा गैया बेबो मा होनांगोन अप्शनावनो एन्सारखौनो होनाय गैया आरो रं जादों बेबो दा क्वेश्चन नम्बर 7 आ दङ what is the slope of the line passing through the points 1 2 and 3 8 1 2 आरो 3 8 बिन्दुफोरनि गेजेरजों थांनाय रेखानि संख्लाया बेसेबां होननानै सोंदों दा जुदि बेबायदि स्लप दिहुननांगौ जायोब्ला बेबायदि कुइसन फैयोब्ला जों मा खालामनांगौनो y2 निफ्राय y1 माइनास खालामनानै ओमफ्राय x2 निफ्राय x1 माइनास खालामनानै बेखौ राननांगौ आरो तारमाने बाहाय नैबे x1 जागोन नैबे x2 जागोन y1 y2 बेबायदि जागोन दा बाहाय y2 नि माना बेसेबां जागोन y2 नि माना जागोन जाहैबाय y2 निया 8 जागोन y1 निया 2 जागोन 8 माइनास 2 बेबायदि जागोन दाना x2 निया जोंना 3 जागोन ओमफ्राय x1 निया मा जागोन 1 दङ थारमाने x2 निया 3 दङ x1 निया 1 दङ होमबा जों बेबायदि खालामनांगोन गोसोआव लाबानो जाबाय जुदि स्लप दिहुननो थिनोब्ला जों नैबे फर्मुलाखौ बाहायबानो जाबाय दा होमबा जोङो 8 खौ जोङो 2 जों दानख'योबा जोंना 6 जाबाय 3 खौ 2 जों 1 जों दानख'योबा जोंना माइनास खालामोबा 2 जाहैबाय 6 खौ जों 2 जों रानोबा 3 मोनगोन आरो होमबा गोसोआव लादो नोंथांमोना बेबायदि स्लप दिहुननाय जुदि सोङोब्ला बेबायदि मोनब्रै पइन्ट जाना थागोन बेबायदि पइन्ट होनानै जुदि स्लप दिहुननांगौ जायोब्ला जोङो बेबायदि फर्मुलाजों थांबानो जाबाय जुदि बेबायदि थांनाय रेखानि संख्लाया बेसेबां होननानै सोङोब्ला नैबे फर्मुलाखौ बाहाय होमबा एन्सारा अप्शन बि आनो जासिगोन थार फिननाय दा कुइसन नम्बर 8 दङ बाहाय सोंदों नै if the radius of a circle is 10 cm what is its circumference use by 3.14 जुदि बेंखननि सखावा 10 सेन्टिमिटार जायोब्ला बिनि गिदिंथि माना बेसेबां होननानै सोंदों मोनसे बेंखन बे बेंखननि हमनानै बे मोनसे बेंखन बिनि सखावा होनाय दङ बे सखावा होनाय दङ 10 सेन्टिमिटार बेबायदि होनाय दङ होमबा बिनि माखौ दिहुननांगौनो सार्कमफारेन्सखौ दिहुननांगौ
बा सारकमफारेन्स होननाय लोगो लोगो बिनि गिदिंथिं होननानै बुंदों बेखौ सोरगिदिं सिमाबो होननानै बुंगोन बर'आव बेखौनो होनना बुंगोन गिदिंथिं होननाय लोगो लोगो जों बुजिनांगोन बे बेंखननि सोरगिदिं सिमा सोरगिदिं गिदिंनाय बेखौ दिहुननांगौ दा जोंना बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया माबोरैमोन जोंनो बेखौ नांगौ बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय 2πr बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जुदि बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाखौ सोङोब्ला 2πr जागोन जुदि आरो दब्लायथिखौ सोंनायमोनब्ला बे दब्लायथिखौ बेसेबां जायगा आवग्रिनाय दं एरियाखौ सोंनायमोनब्ला पाइ स्क्वायर जागौमोन बेनिया पाइ स्क्वायर फर्मुलाया दा होमबा 2 इनटु जोंना पाइनि माना होखानाय दङ 3.14 खौ बायनो थिनदों 3.14 बेखौ बायनांगौ इनटु जोंना बियो आर नि माना सखावा बेसेबांनो आर मानि सखाव नालाय सखावा 10 बाय 10 होबाय दा जोंखौ दानलायलायोबा एबा सानजाबलायोबा जोंना मा जागोन बेजों जों सानजाबोबा जोंना 2 सानजाब 4 8 जाबाय 2 सानजाब 1 2 2 सानजाब 3 6 पइन्टनि उनावहाय मोनसे दुब्लियाव मोननै दङ बाहाय जाबाय इनटु दाना नैबे 10 खौ सानजाबबावनांगोन बेजों जों सानजाबोबा बेखौ मोनो 6.28 जायो 28 दाना बेजों 10 सानजाबबावोब्ला मा जागोन जुदि 10 सानजाबबावोब्ला जोङो सानजाबनो नायनो हायो 6.28 जों जोङो 10 सानजाबोब्ला मा जायो 0 फैबाय 1 जों 8 8 फैबाय 1 जों 2 फैबाय 6 पइन्टनि उनाव मोनसे मोननै दं नालाय पइन्ट मोनसे मोननैनि उनावहाय पइन्ट होगोन होनबा जाबाय 62.8 जासिगोन होमबा 62.8 आव अबाव दङ ऑप्शन बी आनो जासिगोन बिनि थार फिननाय दा क्वेश्चन नम्बर 9 बाय दङ नै व्हाट इज द एरिया अफ ए ट्रायंगल विथ a base of 10 cm and a height of 6 cm जुदि मोनसे आखान्थिथामनि बिथाया 10 cm आरो जौथाया 6 cm जायोब्ला बिनि हालामा बेसेबां होननानै सोंदों दा आखान्थिथामनि मा होनाय दङ बेस होनाय दं बेस मानि मा होनो बिथा होननानै बुङो 10 cm दङ हाइटआ होनाय दङ जौथाया 6 cm होनाय दङ होमबा बिनि मा दिहुननांगौ हालामखौ दिहुननांगौ हालाम मानि मा इंराजियाव मा होनगोन बेखौ एरिया होननानै बुंगोन बेखौनो दब्लायथि होननानैबो बुंगोन बर'आव दब्लायथिखौनो हालामबो होननानै बुंगोन बर'आव ओमफ्राय इंराजियाव एरिया होननानै बुंगोन बेखायनो इंराजिनि कुइसनखौबो जों नायफानांगौ मालाबा समाव कनफिउस जानो नागिरो बर'नि मा होनदों होननानै दा जोङो आखान्थिथाम हमना लादो मोनसे बे आखान्थिथामनि दब्लायथिया बेसेबां जायगा आवग्रिनाय दङ एबा बेसेबां हालाम दङ बेखौ दिहुननांगौ एरियाखौ होमबा बिनि जोंनो मा नांगौनो जौथायखौ नांगोन बिनि गोजौआ बेसेबां जौथायखौ जोङो ओइस होननानै बुङो ओमफ्राय बिनि हासाया बेसेबां बे हासानि लावथायखौ जोंनो नांगोन हासाखौ जोंना मा होनगोननो बेस होननानै बुंगोन बेस हासानि लावथाया बेस जागोन दा जोंना फर्मुलाया ओरैबायदि मोनसे आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननाय जुदि सोङोब्ला जोंना फर्मुलाखौ गोसोआव ला मेना जोंना फर्मुलाखौ नांगौ आखान्थिथामनि दब्लायथिखौ बोरै दिहुनो बेनि फर्मुलाखौ नांगौ बेनि एरियाखौ बोरै दिहुनो दा बेनि फर्मुला जाहैबाय 1/2 इनटु हासा सानजाब जौथाय बेबायदि जागोन 1/2 इनटु हासा सानजाब जौथाय होमबा हासाखौ जोङो बी लिरनो हायो जौथायखौ जोङो ओइस लिरनो हायो दा 1/2 इनटु हासाया जोंना 10 ओमफ्राय जौथाया जोंना 6 बेबायदि दङ दा बेबायदि थायोबा जों मा खालामनो हायो दा जोङो ओरैबायदि खालामनो हासिगोन जोङो बेखौ नैबे सानजाब जायोब्ला नैबे गोजौ गाहाय जोङो दानलायनो हायो 10 खौ जोङो मा खालामनो हायो नैबे 2 जों रानोबा 5 मोनगोन थारमाने नैबे 10 खौ 2 जों दानदों माने 10 खौ 2 जों रानदों होमबा 10 खौ जुदि 2 जों रानबा 5 मोनो होमबा 1 सानजाब 5 सानजाब 6 जोंना मा जागोन 30 जागोन 30 होमबा एन्सारा जागोन 30 सेन्टिमिटार स्क्वायर जागोन दब्लायथिया स्क्वायर थादेरो नालाय ओंखायनो 30 सेन्टिमिटार स्क्वायर एआनो जागोन थार फिननाय नैबे फर्मुलाखौल' नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बे फर्मुलाखौ हायोब्लानो जोङो बिनि दब्लायथि दिहुननायखौबो गोरलैयैनो जोङो हागोन दा कुइसन नम्बर 10 आव बाहाय दिनै if a book costs raised 20 and you buy 5 books what is the total cost जुदि गांसे बिजाबनि बेसेना 20 रां जायोब्ला आरो नों गांबा बिजाब बायोब्ला बिनि जथाय बेसेना बेसेबां होननानै सोंदों थारमाने गांसे बिजाबाव 20 रां दाना जुदि गांबा बिजाब बायोब्ला बेसेबां जागोन होमबा जों मा खालामनांगोन 20 जों 5 जों सानजाबबानो बिनि एन्सारखौ मोनगोन होमबा 20 सानजाब 5 100 जागोन जोबोद गोरलै कुइसन बियो बयबो हाखादों जानो हागौ बिनि एन्सारखौ दा बिनि एन्सारा जागोन ऑप्शन ए 100 राङानो जागोन बिनि थार फिननाय
जोङो जेबो खालामनांगौ गैया खालि मा खालामनांगौ 20 जों 5 जों सानजाबबानो बिनि फिननायखौ मोनगोन दा क्वेश्चन नम्बर 11 दङ What is the median of the following set of numbers 4 6 8 10 12 4 6 8 10 12 जथाय अनजिमानि गेजेर माना बेसेबां होननानै सोंदों बाहाय नैबे अनजिमानि मानो गेजेर मानखौ दिहुननांगौ मिडियानखौ दिहुननांगौ दा बिनि मिडियान दिहुननायनि फर्मुला जाहैबाय जोङो फार्स्टआवनो जोङो मोनसे फिसानिफ्राय गिदिरसिम साजायनानै लाग्रोनांगोन माने जौगा फारियाव साजायनानै लाग्रोनांगोन नाथाय जोङो बेहाय नायोबा नुयो बाय 4 6 8 10 12 बे जाहैबाय मोनसे मायाव दंखायो जौगा फारियाव दंखायो होमबा जोङो मा खालामनांगौ बाहाय मोनबेसे दङ बेखौ जोङो साननांगोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दङ 5 दङ फर्मुला बायदि थाङोबा 5 + 1 बेबायदि जागोन बेजोरा अनजिमा जायोबा जोंना फर्मुलायाव n + 1/2 बेबायदि फर्मुलामोन जोंना बेहाय नायदो 5 + 1/2 जासिगोन बा 6/2 जासिगोन 6 खौ 2 जों रानोबा 3 जागोन 3 जानाय लोगो लोगो बिनि मिडियाना मा जागोन 3थि जासिगोन थारमाने 3थि होमबा 1थि 2थि 3थि मा दङ 8 दङ ओंखायनो बिनि एन्सारा मा जागोन 8 आनो जागोन अप्शन ए आनो जागोन बिनि फिननाय जों नङाबा जोङो बेखौ डाइरेक्ट नायनानैबो सिनायखाबाय बाहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दं होमबा ओरै मोननै थाहैबाय ओरै मोननै थाहैबाय होमबा गेजेराव 8 थाबाय बे 8 आनो जाहैबाय गेजेर मान बेनो जाहैबाय गेजेर बेखायनो एन्सारा 8 आनो जागोन दा क्वेश्चन नम्बर 12 दङ बाहाय होनदों नै व्हाट इज दा 15% of 300 300 नि 15% माना मा होननानै सोंदों 15% of 300 आं सिगांनि भिडिअफोरावबो गोबां बुंबोखाबाय पारसेन्ट नाय लोगो लोगो आरो अफ नाय लोगो लोगो जोङो अफनि जायगायाव जोङो नि होनो हायो पारसेन्ट नाय लोगो लोगो जों मा हायो 15% नालाय 100 आव 15 जागोन बे 15 जागोन नैबे अफ नाय लोगो लोगो जों मा हायो सानजाब होनो हायो ओमफ्राय बाय 300 बेबायदि होबानो जाबाय 15% of 300 नाय लोगो लोगो माने 300 नि 15% होनदों होमबा 300 नि 15%आ जाहैबाय बेबायदि जागोन नै 15% नाय लोगो लोगो 100 बाहागोनि 15 जागोन ओमफ्राय नि नाय लोगो लोगो सानजाब होगोन 300 खौ होगोन दाना नायदो जोङो दानलाय लायोबा 0 जों 0 दाननो हायो जोङो माने बेहाय मोननै 0 बाय मोननै 0 दं दानलाय लायबाय होमबा 1 थाबाय जोङो 1 खौ नांला होमबा 15 जों 3 जों सानजाबनानै मा मोनो बेनि एन्सार जासिगोन होमबा 3 सानजाब 15 बा होबाय 3 सानजाबसे 3 4 45 जाबाय होमबा एन्सारा मा जागोन अप्शन बि आनो जासिगोन बिनि थार फिननाय दा क्वेश्चन नम्बर 13 आव दङ व्हाट इज दा लिस्ट कमन माल्टिपल एलसीएम अफ 5 and 15 5 आरो 15 नि दुसासा एलसीएमआ मा होननानै सोंदों बेबो जोबोद गोरलै क्वेश्चन दा बिनि फिननाया जागोन माने 5 आरो 15 नि एलसीएमल' दिहुननांगौ एलसीएम माने दुसासा दिहुननांगौ आरो होमबा 5 आरो 15 नि एलसीएमखौ जों ओरैबायदिबो दिहुननो हायो नैबेबायदि फर्मुलाजोंबो दिहुननो हायो गोबां फर्मुलाजों जों दिहुननो हायो नैबे फर्मुलाजों दिहुनोब्ला 5 जों राननो हायो बेखौ 5 खौ 5 जों रानबा 1 15 खौ 5 जों रानबा 3 जागोन माने 5 × 3 15 जागोन होमबा नैबे 5 1 3 बेखौ सानजाबबानो बेनि एलसीएमखौ मोनसिगोन होमबा 5 × 1 5 सानजाब 3 15 होमबा बेनि एलसीएमआ जाहैबाय 15 आनो जागोन होमबा अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया अप्शन सि आनो जागोन बेनि थार फिननाय माने जोङो 5 आरो 15 जों रानजानाय बयनिख्रुइबो दुइसिन अनजिमाया जागोन जोंना 15 आनो जागोन मानोना 15 खौ जों 15 जोंबो रानजायो आरो 15 आनो 5 जोंबो रानजायो होमबा बेनि एलसीएम दिहुननांगौब्ला जोंना मा जागोन 15 जागोन क्वेश्चन नम्बर 14 आव दङ व्हाट इज दा value of 5 + 2 * 3 - 4 / 2 5 + 2 * 3 - 4 / 2 नि माना बेसेबां नैबेनि मानखौ दिहुननांगौ होमबा जोङो बेखौ मा फर्मुलाजों दिहुननांगोन बडमास फर्मुलाजों दिहुननांगोन बडमास फर्मुलाखौथ' आङो सिगाङावबो खोन्थाखांखाबाय नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना गोसोआव थाखागोन बाहाय दङ 5 + 2 * 3 - 4 / 2 दङ होमबा बडमास बायदि जोङो थाङोब्ला जोंना बडमासआ मा जायोमोन BODMAS बडमास होमबा ब्रेकेट बेवहायथ' ब्रेकेट गैया अफबो गैया डिभिजन दङ राननाय दङ होमबा जोङो राननायखौ लांग्रोनांगोन होमबा 5 + 2 * 3 थाग्रोगोन बे ओमफ्राय रानबा 4 खौ 2 जों रानबा 2 मोनगोन जोंना ओमफ्राय बिनि उनावहाय माल्टिपल सानजाबनांगोन जोङो होमबा 5 +
2 सानजाब 3 6 माइनास 2 बेबायदि जागोन उनावहाय दाजाबनांगोन एडिशन जाबाय दाजाबनांगोन ओमफ्राय जों दाजाबबाय जागोन दा 11 जागोन ओमफ्राय माइनास 2 थाबाय 11 निफ्राय 2 दानख'योबा 9 जागोन बा एन्सारा मा जागोन 9 जागोन होमबा बाहाय अप्शनाव नायदो अप्शन ए आव दङ 10 बि आव दङ 12 सि आव दङ 8 डि आव दङ 7 होमबा बिनि एन्सारा अप्शनाव होनाय गैया होमबा बेहायबो रं जादों बियो थारमाने एन्सारा 9 जानांगौमोन बाहाय 9 खौ हराखै आरो दा क्वेश्चन नम्बर 15 आव दङ बाहाय होनदों नै दा डिस्टेंस बिटुइन पॉइंट्स 3 4 and 7 1 is 3 4 आरो 7 1 बिन्दुनि गेजेरनि गोजाना होननानै सोंदों माने जानथाय दिहुननांगौ आरो बे मोनसे बिन्दु दङ बा मोनसे बिन्दु दङ हमना ला बिनि बिन्दुआ x नि माना 3 ओमफ्राय 4 बेबायदि y नि माना 4 बिनिया 7 ओमफ्राय y नि माना 1 माने x y जायो नालाय बिसिनि जानथायखौ दिहुननांगौ बिसिनि गोजाना बेसेबां बे पॉइंट मोननैया बेखौ दिहुननांगौ होमबा जोङो मा फर्मुला बाहायनांगोन जानथाय मावसुलु बाहायनांगोन जानथाय मावसुलुआ नैबे गोसोआव लाबानो जाबाय नोंथांना गोसोआव गैयाबा x2 minus x1 whole square plus y2 minus y1 whole square बेबायदि बे फर्मुलाजों जोङो दिहुननांगोन होमबा नैबेखौ x1 हमनानै लागोन नैबेखौ y1 हमगोन नैबेखौ x2 नैबेखौ y2 बेबायदि हमगोन होमबा all square जाबाय x1 नि माना बेसेबां x2 निया 7 बा 7 minus x1 नि माना 3 बेबायदि whole square जागोन प्लास थागोन गेजेराव y2 नि माना बेसेबां 1 minus y1 नि माना बेसेबां 3 मास 4 बाय 4 जागोन नै whole square बेबायदि जागोन दाना जोङो मा खालामनो हागोन रुट ओभार थाबाय 7 निफ्राय 3 थाङोबा 4 जागोन बे 4 स्क्वायर जागोन प्लास 1 निफ्रायथ' 4 थांला 4 निफ्राय 1 दानख'योबा माइनास 3 स्क्वायर जासिगोन बियो होमबा मा जागोन बियो रुट ओभार 4 सानजाब 4 16 दाजाब माइनास 3 जोङो सानजाबोबा माइनास प्लास 9 जासिगोन दाना बिदिनो दाजाबोबा मा जागोन बिदिनो दाजाबोबा 16 जों 9 जों 25 जागोन 25 नि बर्गआ मानो 5 सानजाबा 20 जायो नालाय बेखायनो बिनि एन्सारा 5 जागोन होमबा थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जासिगोन थार फिननाय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन आङो दिनै कुइसन नाम्बार 15 सिमखौ आं बानायना होनाय जाबाय आरो 15 था दंबावो बेखौ आङो उननि भिडिअआव लाबोनाय जासिगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ